खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 जुलाइ मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिमा बिफानि जेंनाखौ लानानै दुखु जानांगोन। बिमानि गोजोन गैयैखौ लानानै बांसिन जिंगायाव गोग्लैगोन। दिनै नोंथाङा दुखुजों समखौ बारहोहरनांगोन। बृष राशि। गोसोखौ हमथानानै सोरनिबा खोथाजों थांनाङा। आरजाथावै खामानियाव थांनायनि सिगां गोबां खेब सानग्रो। मिथुन राशि। जेखि खामानि मावा नोंखौ नखरानो हेंथा होगोन। बाय बाहागिफोरानो नोंनि जोबथा सुथुर जागोन। नोंनि सायाव गुबुननि नोजोर गोग्लैगोन। कर्कट राशि। नखरनि थाखाय माबा मोनसे मोजां थांखि लागोन। इयुन संसारनि फारसे गोबां खोथा सानगोन। गोसोनि साननायफोरा दाजाबथा जाजोबगोन। सिंह राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव बेमार आजार नुजाथिगोन। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन। कन्या राशि। नखराव धोन सम्पति आरजिनायनि फारसे मोजां खौरां। फालांगिनि गेजेरजों नखराव गोबां धोन फैगोन। आंखालखौ सुफुंनो हागोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। हरखाब लोगोनिफ्राय मोजां खाबु मोनगोन। लोगोआनो नोंखौ लामा दिन्थिना होगोन। वृश्चिक राशि। नखर संसारनि जेंनायाव गोग्लैगोन। संसार जानाया जारला जागोन। रांखावरिनि फारसे गोबां आंखालाव गोग्लैगोन। धनु राशि। गोसोआव दुखु दाहायाव सौग्राव फैगोन। आंगो बिफानि गोजोन गैयैखौ नुनानै दुखु जाफागोन। बिमा बिफाजों थाफागोन। मकर राशि। मोजां सान। गुलाय गुजाय थासारिनिफ्राय नखर मोननैनि गेजेराव गोरोबलायफिनगोन। नखराव गोजोन फैफिननायखौ लानानै बांसिन खुसि जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि थाखाय रेहाय गोनां खौरां फैगोन। सुथुरफोरनिफ्राय आनज्रायनो हागोन। गोसो उदाङै खामानि मावनो हागोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव जेंना सोमजिगोन। फिसा जेंनायानो गिदिर जालांनो हागौ। हरखाब सानैनि गेजेराव नांलायनाय जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।